बिथांमोना दिनै सोरबा सासे सासेखौ सैया होननानैनो जुदि बेबायदि बुंद्रायोबा बे बारा मोजां जागोनसो जाय आसामाव नाय आसामनि पलिटिशियानफोरखौ बिदिद्राय बुङाखै बुंदों नामा दायो सर्बानन्द सन'वाल जेराव थाङो बावनो माने आसुआ गोसोम फ्लेग देखायगासिनो दं नङा होमबा गावसिनि प्रेसिडेन्टमोन गावसोरनो जातीय नायक टाइटेल होलायोमोन नाथाय बे फ्लेगखौ सापर्ट खालामनायनि थाखाय दिनै आसुआ असमियाफ्रा बेखौ गोसोम फ्लेग देखायदों इस्लामखौ दाबो गोरा खालामनाय खोनादों खोनायाखैना जिबन नायनाय खोनादों खोनायाखैना इस्लाम धोर्ज माने डेम'क्रेसिखौ बिसोर मानियो बयहाबो होनायनि मोनथाय राइट्स दं जायफ्रा आंनि माने पलिसिखौ मोजां मोनाखै बिसोरो मानिना लायो प्रफुल्ल महन्त सोलोंबावनांगौ जोंनिफ्राय जों माखासे खोथाफ्रा प्रफुल्ल महन्तखौबो आसुआ ओरैबायदि खालामो बोसोरनैसो सिगां नङा होमबा नै दासो एसे सिरि जादों जेरावबो थाङो गोजोन फ्लेग देखायो सानसेखालि खौरां गैया सोंदोंमोन नोंथाङाबोथ' आसुनि प्रेसिडेन्टमोन आसु आन्दलन खालामदोंमोन दिनै नोंखौनो मानो आसुआ बेबायदि गोसोम फ्लेग देखायो नोंथाङा मा बुंगोन होननानै सोंदोंमोन अब्ला थिगसे नायदोंमोन आरो नङा होमबा आंनो आसु आन्दलन खालामनाय लिडार आं प्रेसिडेन्ट जाबाय दानियालाय सोबसोनै मा मावनो मुं होनांगौमोन ना होनाखैनो बे बुंदों दिनैनि आसुआ आंखौ भुल बुजिनो हागौ नाथाय आंहा आसु आरो आसुनि मानसिफोरनि सायाव बेबायदि माने मनोभाब गैया बेसेबां मोजां बाथ्रा नङा होमबा ओरैसो गाज्रि मोनो प्रफुल्ल महन्तखौ आंबो दिनै नायदों खौरांखौ माबादि लिडाराथ' बिदिसो ना आंबो आसुनि लिडार आं आसामनि भट खालामनाय दिनैनि सन'जलालाय सोर दिनैनि अनुप्रकल्प गैयालाय सोर बेबायदि होनांगौ ना बै समाव दिनैनि आसुआ आंखौ भुल बुजिनो हागौ नाथाय आसु आरो आसुनि मानसिफोरनि सायाव आंहा गाज्रि मनोभाब गैया बिराद मोजां दिनै जोंना हागोन माबा जोंनो नङा होमबा फेसबुकआव नुगासिनो नङा होमबा फैथोंलाय आंखौ थांनो नागिरदोंलाय गागासिनो दङ थांगोनसो जोंना एसके बैसुमतारी सानसुमा खुंगुर बैसुमतारी होनगासिनो दं बे गिदिर न'खौ घेराव खालामनांगौ नङा होमबा हारसाफोरनाव मालाय खालामदों जेबो खालामलायाखै न' घेराव जाहैग्राफ्राबो जेबो बुङाखै जोंना हागोन बर'फोरनि हागोनसै बिदि थासारि दङ जाया माखासे जिनिसा जोंनाव खालामजाया खालामथावखौ माने थासारि जोंनाव दा बे जिनिसफोरखौ जों सानाखैबो नाथाय जोङो बिथांमोना बुजिगौ बेबायदिखौ जों सानबाय थादों बेनिखायनो गाव संगठन जों जेलानो साहित्य सभाजों जों रायलायो बिथांमोनखौ जों नोंथांमोनानो बुं मेडिएटरनि रल ना जायनि थाखाय मुसलमाननि कनफारेन्सआवबो आरोबाव जों एबसुनिफ्राय खनसेबाव माने बर' साहित्य सभानि दैदेननायाव माने बड' कनभेनसनखौ जाफिननांगौ थांनाय बोसोराव जे उदालगुरियाव जादोंमोन ना बेखौ जाफिनबावनांगौ होननानै मुसलमाननि कनफारेन्सआव जों रेजुलेसन नांबावगौ जों एबसुफ्रा जों लुबैयो बेबायदि खौसे जानानै सोरबा रल लागोन बेबायदि थांथों होननानै जों लुबैबाय थादों दा खिन्थु जायाखै बुंनांगौ बाथ्रा जायोबा मोजां लुबैयो जेब्ला बेनि खामानि थांबाय थागोन दायो नाय नोंथांमोना दायो आइपिएफटिजों बिजेपिजों एलायन्स त्रिपुरायाव बिसोरनिया 8 जन दं 8 जनाव 2 मन्थ्रि होदों आइपिएफटिनि प्रेसिडेन्ट आरो सेक्रेटारि बिसोर 2 मन्थ्रि इउन आइपिएफटि दङ सोरनोबा माने चेयारमेन होनो डिपार्टमेन्ट जेराव चेयारमेन होनो चिफ मिनिस्टारनि आन्डाराव चिफ मिनिस्टारनि सिङावनो इउन आइपिएफटिनि सेक्रेटारि शुक्लान्दा वाटिया होननाया बियो चेयारमेन जानानै दङ बेनिफ्राय इउन प्रेसिडेन्ट धनन्जय देबबर्मा होननाया दा मोनसे माने बबेबा मोनसे डेभेलपमेन्ट ब्लकनि चेयारमेन बिदि रानना होजोबदों आरो थेवब्लाबो आन्दलन खालामदों